नोंनिफ्राय मासे अमा फिसा बायना लाखिदोंमोन आङो बे खासायग्राया खासायबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो थैनानै थांबाय आरो दा नोंथाङा अमा बिगोमा हिसाबै मा होनगोन नोङो अमाखौ फिथिखर गिजिजों खाबाय नालाय बे अमाया बोरैबा सुवा सुथि जानानै दुब्ला फाग्ला আমার ভুল হচ্ছে अमायाथ' आं दांलायबाय थादोंमोन गरनैबोथ' बिराद फुरामोन मोजांमोन दा बे खासायग्रानि भुल जागोन बे डाक्टारा सोरमोन मा तारिखौ बाय नोंनिबो भुल जागोन ओमफ्राय बेराफारसे नोंनिबो भुल दङ नों फिथिखर गिजिजों खादों गुबै मोन्थोरा बे फिथिखर गिजियावसो हाबदों दाखालि खान्थाल मोख्रेबनिफ्राय अमा मासे लाबोदोंमोन ना दा बे अमाया नों खासायनायमोन दा बे अमाया थैबाय आरो दा बेवहाय नोंनि भुल जाखो ना अमानि भुल जाखो ना खान्थाल मोख्रेब अमा बिगोमानि भुल जाखो थैबाय बेसारा दहाय थैबाय बिगोमानिबो भुल गैला औ मालिकनिबो भुल गैला बेरायग्रानिबो भुल गैला खासायनायाथ' नोंनोमोन संसारनि बेमार जायाखै खासायनाय थैनायाव जायाखै बेमार जाखायोना अमा खासायग्रा हिसाबै नोङो एसे ये भगवान क्या जुलुम है बे गाराय थाराय गाजोब्बाय दा बिनि उनावहाय मा जानानै थैखो बेखौथ' रावबो बुंनो हाला ना गारनायालाय गरनैबो गारदों मा तारिखौ बाय